बर' मिडियामनि स्कुल थैनो नागिरनायनि लिस्टआ बिटिसिनि डाइरेक्टरनियाव दङ। नगाव मरिगाव बेफोरबायदिनि खोथा लासै लासै बिटिसियावहाय क'क्राझार डिस्ट्रिक्ट चिरां बाक्सा आरो उदालगुरि बावहाय जोंनि बर' मिडियाम स्कुला गोमालांनो हमदों। हेल' लोगोफोर, आंनि अफ्रि दैमारि चेनेलाव नोंथांमोनखौ फिन खनसे बरायनानै लानाय जाबाय। बे रावखौ आं मोननै खोथाखौ बुंनो नागिरदों। साहित्य सभानि खोथाखौ लास्टआव बुंगोन आं। दा फरायसा आफाद जायफ्रा दखरायाव थाग्राफोर बिथांमोना गाज्रि मोननानै जेबो लाब गैया बा दुखु मोननानै लाब गैया। बिथांमोननिफ्राय आं गोबां खोथा खोनायो, बाहिरा गोबां खोथा खोनायो आरोखि बिसोरनिखौ, माने अफ्रियालायनो बेफोरबायदि आरो फै सोंफै जेबो उसुबिदा गैया अफ्रिनाव, बे आरोखि। थ' दिनै दिपेन बर' बिथाङा बुंदों मा, चिरां डिस्ट्रिक्ट क'क्राझार डिस्ट्रिक्ट बाक्सा उदालगुरि बर' मिडियाम स्कुला सोरनिबा टेबोलावहाय दंहैखासैनो, जोबहां बर' मिडियामा। आरो मानो जोबा जानो, जोबखागोन। नों आपार आसामनि बर' जेसेबां गहपुर सनितपुर बिथिंजाय बर' मिडियामा मानोथो थाया जानो, मानोथो जोबा जानो, जोबखागोन। दिनै नोंनि प्राइभेट स्कुलखौ नोंथांमोना होबथानो हादोंना हायाखै? गामि दरसेयाव दिनै प्राइभेट स्कुला गामि दरसेयाव गंबेसे दं बेखौ नोंथांमोना हिसाब दङ ना गैया? आरो नोंथांमोना हायोब्ला नोंथांमोननि सिगाङावनो गावबा गावनि गथ'खौ प्राइभेटनिफ्राय सरकारि स्कुलाव होग्रोना दोननाया मोजां। नोंथांमोना गाज्रि मोननानै लाब गैया आरो दुखु मोननानै लाब गैया। मानो होननानै बुङोब्ला एग्जाम्पलखौ होगोन आं, होगासिनो दं आं लासैनो। माबायदिहाय गुबुन स्टेटआ प्राइभेटनिफ्राय बरननानै सरकारियाव होदों, आं बेखिनि खोथाखौबो बुंगोन। दिनै नोंथांमोना बिराद गिदिर खोथा बुङो। दिपेन बर' बिथाङा, आं बिथां होनबाय, गाज्रि मोननो नाङा। मोनसे निउसाव नुदों, बड'लेण्ड बुब्लि निउसाव नुदों आं, बिथाङा जेरैबायदि खोथा बुंबाय, माने जोबनायनि लाइनाव, आरो जोबखागोन बे स्वाभाबिक 100% लासैनो जोबगोन। दिपेन बर'आ गावनि गथ' गथायफोरखौ हायोबा बर' मिडियाम बेफोरावसो, हयथ'बा बिथाङा सोदोंबो जानो हागौ बा गुबुनफोराबो सोदोंबो जानो हागौ, खिन्थु कयेकजना सोखाथाराखै। बिथांमोननि गथ'फ्रा कयेकजना गासिबो प्राइभेट स्कुलाव फरायजोबनाय गोजा। बेनो लायनो आबसुनि बिराद गिदिर खोथा बुंग्रा बिसोरबो। गाज्रि मोननो नाङा। दिनै नाय, दिल्लीनि अरविंद केजरीवाला मा खालामदों? प्राइभेट स्कुलनिफ्राय 4 लाखनिबो बारा प्राइभेटआव फरायनाय गथ'फोरा, प्राइभेट स्कुलाव फरायनाय गथ'फोरा गभर्नमेन्ट स्कुलाव हाबफिनजोबदों। मानो हाबदों? प्राइभेटआ दिनै थैनो हमलांदों दिल्लीनि प्राइभेट स्कुला। कयेकटाथ' खमायजोबलांबाय स्टुडेन्टफोरानो। 4 लाखनिबो बारा स्टुडेन्टफोरखौ बरननानै दिनैहाय सरकारियाव होदों। मानो? जोंनि आसामाव हाया नामा? जोंनि बिटिआरआव हाया नामा बिसोरबायदि खालामनो? हायैनि जाहोन मा दं? अरविंद केजरीवाला जुदि हादोंबा नरेन्द्र मदि बिजेपि बिथांमोनाबो, बिजेपि सरकाराबो हानांगौ। मानो हाया? आंना खोथाया बेखौनो आबसुनि कयेकजन लिडारफोरा बा सोरबा गथ'फ्रा, सोरबा सेंग्राफ्रा बे अफ्रिनिखौ एसे बारा जाबाय बेखौ न'आव थांना धमकि हैनांगौ। हाया आंखौ अफ्रिखौ धमकि होनानै जेबो लाब गैया, आंखौ धमकि होनानै लाब गैया। सोरखौबा धमकि होनाय माने बे थ्रेटेनिं बा माबा मेन्टेलि पानिशमेन्ट, सोरबा बायदिया बेफोरबायदि मेन्टेलि पानिशमेन्टखौ मोनबोखानाय, गोबां मोनबोदों। खिन्थु आं होनांगौबा नोंथांमोना बेफोरबायदिखौ लानो हायाबो जानो हागौ। गुबुनखौ होनो थांनायनि सिगां गावखौबो एसे दांनायखा, आं बेखौ बुंखायो। जिखियानो जादोला। आरो मोनसे खोथाबो दिनै साहित्य सभानि खोथा, दाखालि नै तामुलपुरावहाय दाखालि इण्डियाननि प्रेसिडेन्ट रामनाथ कविन्द बिथाङा फैदों। मा बुंलांखो बावहाय? रामनाथ कविन्दआ लायनो बहाबा लोगो मोनोबा जोंनि बर'नि लिडार सासे बिथांखौ खुलुमनाय जासियोब्ला बिथाङा मा होननानै बुङो? जै बर'लेण्डनि सोर होनो? एस.के. बसुमतारी। बेखौ ओरैबायदि बाख्नायलांबाय। दिनै प्रमद बर' आरो इउ.जि. ब्रह्म बिथांमोना मोखांजों मोखां हाफां हुफां नायलायनानैनो सेस। होनबा मा जाखो बेफोरो? आरो रन्जन दैमारिनि खोथाखौथ' फंसेबो बुङाखै, एनडिएफबिनि खोथाखौथ' फंसेबो बुङाखै। मानो बुंनो हाया? जोंनि जायगायाव फैदों, जोंनि खोथाखौ, बर'नि प्रब्लेमखौ जुदि बुंनो हायाब्ला
सरनियानि प्रब्लेमखौ जुदि सरनियाफोरा बुंनो मोनाब्ला मानो फैगारखो होमबा सिकिउरिटि टाइटनो जोंनो 5 मिनिट जों एक्स एनडिबिफ्रा मोनसे मेम'रेन्डाम गथायनो नागिरदों बेखौबो जुदि खाबु होआबा होनबा इनडाइरेक्टलि मा खालामनो नागिरदों बिसोरो प्रमद बर'आ बिदिथ' जायाना नोंनि गोसो बायदि खालामबा नागिरबाबोथ' जानाय नङाना सोरबाया नोंनि सिगां 17 बोसोर सोरबाया सालायलांनायाव गोसो बायदि खालामदों जानो हागौ नोंथ' बेखौथ' खालामनो हायाना नों मालाबाबो खालामनो हाया नों दिनै पिस एकर्डखौ जुदि खालामदों थारदोंब्ला सोरबा हाग्रामाया खालामबा नों खालामनो हायाब्रा जोंनि एनडिएफबिनि खोथा दं इउबिपिअनि खोथा दं आबसुनि खोथा दं बावहाय दिनै बिसोरखौ नागारनानै मा खोन्थादों बेफोरखौलाय खमसे खम एसे 5 मिनिट सोरबा सासेया दिनै लिडारा सावरायबाथ' जानाय नङालै जोंहाबो बिथांमोननि सायाव बुंनांगौ फोरमायनांगौ दङमोन दिनै नोंसोरो खनसेयावनो फोजोबनानै दोनदों सिकिउरिटि टाइट आरो नोंथांमोना लोगो हमथारनोब्लाबा फै लोगो मोनो मोना नोंसोर लासिंसिंसो जागोन मा खोथा जाखो बेफोरलाय बेथ' खोथा नङाना जोंबोथ' बिसोरनो माबा मोनसे जियालाव दिनै फासि जाहां बर' रायजो राजानि खामानि मावनानै जियाल जानानै दं लाइफ साजा होजानानै दं बिसोरनि खोथा दं बिसोरखौ जों बर'नो गोसो गैयाब्ला नोंसोर जुदि बर'नो गोसो गैयाबा सोर बर'नगोन दे मा खालामगोन ना बिदिनो थैलांजोबनांगौ ना माथो जाखो बुंबावनांगौ बहुत खोथा दंबावोमोन दिनै बावहाय रामनाथ कबिना बिथाङा एसके बसुमतारीखौ बिराद मोजां साबायखर होनानै थांबाय इउपिपिएलनि इउजि ब्रह्म आरो प्रमद बर' बिथांमोनखौ जेबोखौनो बुंबावलाङासै खिन्थु दिनै जों बर'फोरनि थाखाय मा बुंनांबावखो मा होलांखो जोंनो पिस एकर्डनि नामाव बिनि सोमोन्दै माबा मोनसे मोजां खोथा होनलांदों रन्जन दैमारि आरो बिथांजों लोगोसे गथ'फोर जियाल जालायनाय दाखालि थैहां जालायनाय फेसबुकाव लाइभ बुंजालायनाय मा जाखो आबसुखौ खावलायदोंमोन आबसुफोरा थांदों थाङाखै बिथांमोननि खोथा खावलायबावदों बे गथ'आ नोंथांमोना जुदि नायनो गोसोब्ला आंनि भिडिअ दं बेखौ हरनानै होगोन आं थ' लोगोफोर आं भिडिअखौ बारा गोलाव खालामला बेखिनियावनो दोनथ'नाय जाबाय जय बर' हारिनि